नै दाउ एवदों आङो। बेनिफ्राय बे दाउखौ माजों संगोन मिथिगौना लोगोफोर? जारि बिलाइजों बिदै फुदुंगोन। लोगोफोर नै नायदो, दानिया दाउखौ बेबायदि एवनानै लानानै दानिया मैगंखौ होबाय। बेवहाय जारि बिलाइ माबा माबि माइसुन्द्रि माबा माबि हाग्रानि माने मेडिसिन मैगंफोरखौ खानानै माबानाय जाबाय। खोमसि इयुनखौ बोरै सोरां होबावनो, आंनि जिउनि मोदाय बारजुमा सावसि दावहारुमोन। नै नायदो लोगोफोर, जारि बिलाइजों दाउजों बिदै फुदुंबाय। नै ग्लब ग्लब गोदौ